हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। HSLC निफ्राय बिग आपडेट चेन्ज जाबाय भेकेन्सि दा जोबोर मोजां लेटेस्ट इनक्रिज जाबाय बारायबाय 14,281 खालामबाय। सिगांनि पस्टआ 13,300 मोन ग्रेड 4 एग्जाम 21 आगस्टआव जानो गोनाङा दायो स्केल फी ओंखारबाय पोस्ट डिटेल्स ओंखारबाय आरो लोगोसे कास्ट वाइसआव ST हिसाबै बा जेनेरेल भेकेन्सि ओंखारबाय। क्लास 8 पास बेनिफ्राय 10 पासफोरनि एक्सट्रा मेल फिमेल गासिबो डिटेल्सआ ओंखारजोब्बाय। दा लोगोफोर टारगेट खालामदों 1000 लाइक्स मोनगोन होननानै दा जायफ्रा भिडिअ नायगासिनो दङ नोंथांमोना खनसे लाइक खालामना होदो आरो हानायसेबां शेयार खालामदो मानोना भेकेन्सि बारायबाय नोंथांमोननि थाखाय ग्रेड 4 एग्जाम थाखाय। बेनिफ्राय जोंहा ग्रेड 3 आ बारायगोन ना बाराया जेब्ला फैगोन नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लाबोगोन दानि बायदि दा जायखिजाया जों थांसै फैदो अफिसियेल साइटआव आरो अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना 13 आगस्टनि लेटेस्ट आपडेट देन जों बेखौ नायगोन दा जोङो PDF फाइलखौ डाउनलड खालामनो हायो आरो आङो डाउनलड खालामखाबाय। दा बेनो जाबाय HSLC नि दे नोंथांमोना मिथिखागौ जे आं बुंखादोंमोन सिगांनो बे मोनसे टेन्टेटिभ भेकेन्सि होननानै दासो फाइनाल भेकेन्सि ओंखारदों। दा लोगोफोर जोंहा सिगांनि भेकेन्सिया 13,300 मोन दायो बेखौ सोलायनानै बारायबाय 14,281 खालामबाय बे फाइनाल भेकेन्सि नोंथांमोननि ग्रेड 4 हिसाबै 10 पास लेभेल 8 पास लेभेल। स' बिनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायनोसै दानिया मा पस्टआ दङ स' बेखौ जोङो बुंजोबनो हायाब्लाबो आं जास्ट नोंथांमोननो एग्जाम्पल होनोसै दा गासैबो डिपार्टमेन्ट लानानै मोनसे HSLC जादों आरो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव अफिसाव नोंथांमोना बेबायदि भेकेन्सि मोनगोन जेरै बुंदों जे स' नोंथांमोना बे 8 फार्स्ट लेभेलाव ना बे 8 फार्स्ट लेभेलाव चौकीदार पियन नाइट चौकीदार कुक थागोन गोबां रोखोमनि बेरा थागोन साफायवाला गोबां रोखोमनि भेकेन्सि दङ स' नोंथांमोना बेयाव खालासि बायदिसिना जायखिजाया बेयाव एभ्रिथिं नोंथांमोना जि ग्रेड 4 आव मोनो बेखौनो मोनगोन दे नोंथांमोना बेखौ मोजां PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय। स' बेनिफ्राय जोंहा स्केल पे बेनिफ्राय पे बेन्डआ बेबादि रोखोमनि दङ जोंहा स्केल फी होनोब्ला बे पस्टआव 3,900 पार मान्थ मोनगोन आरो पे बेन्ड 1 होनाय लोगो लोगो लेभेल 1 आ जाबाय 2,000 निफ्राय जागायो ग्रेड 4 हिसाबै बेखौ बेयाव लिरनो होआसै। स' बिनिफ्राय जोंहा भेकेन्सिखौ नायनोसै फैदो गोबाव खालामला। स' दानिया जोङो फाइनाल भेकेन्सि नायनोसै कास्ट वाइसआव बेसेबां दङ दा जोंहा आनरिजार्भआव दङ अपेनाव बे जाबाय नोंथांमोना 3,940 मोनदों आरो लोगोसे बेनिफ्राय माइनास खालामनानै 967 आ फिमेलनि थाखाय रिजार्भ दङ अके स' बेयाव नोंथांमोना बुजिबाय। बेनिफ्राय जोंहा ग्रेड 4 हिसाबै STP खथायाव बेसेबां दङनो 902 भेकेन्सि दङ दे बेनिफ्राय माइनास खालामनानै हिन्जावफ्रा दङ 195 दा बेयाव नोंथांमोना आन्दायनाङा जोंनि ST खथाया दङ 902 बे जाबाय फाइनाल भेकेन्सि बेनिफ्राय माइनास खालामदो 195 आ नैबे फिमेल रिजार्भ बियो स' नोंथांमोना बेनिफ्राय नुनो मोन्दों। स' बेनिफ्राय जायफ्रानोखि फिजिकेल डिसेबिलिटि पार्सन हमना ला नोंथांमोनाहाय मिथिखागौ PWD केन्डिडेट्स होननानै देन बेयावबो नोंथांमोननि थाखाय एक्सट्रा रिजार्भ दङ स' नोंथांमोना मोजां नायना लाबानो जाबाय 299 दङ अके 299 दङ आरो बेनिफ्राय एक्स सार्भिसमेननि थाखाय दङ 207 भेकेन्सि गोबां चान्स दङ स' नोंथांमोनाबो गोबां चान्सआ दङ स' बेखौ नोंथांमोना बुजिबाय। दा बेयावनो मोनसे दंबावो जायफ्रानोखि 8 फार्स्ट लेभेलाव एप्लाइ खालामदों पस्टआ बेबादि रोखोमनि दङ जेरै स्ट'र हेल्पार दङ वर्कशप हेल्पार दङ गोबां हेन्डिमेन दङ आरो बेयावबो पे बेन्डआ नायदिनै 4,200 पार मान्थ मोनगोन आरो बेयाव माखासे रिजार्भ दङ दा नोंथांमोना जेरै नुनो मोन्दों माखासे अपेन दङ आरो 86 हमना ला अपेनावहाय बेनिफ्राय 22 आ हिन्जावफोर आरो बेनिफ्राय STP हिसाबै नायोब्ला 16 मोन्दों आरो बेनिफ्राय हिन्जावफ्रा 3 दङ दा जायखिजाया बेबादि रोखोमनि दा बेयाव गासै लानानै जोंहा 8 फार्स्ट लेभेलाव फैबाय 4,081 बेनिफ्राय 1,005 आव हिन्जावफ्रा दङ बे गेजेरनिफ्राय आरो बेनिफ्राय STP हिसाबै नोंथांमोना बेयाव नायना लादोनै 949 बेनिफ्राय 206 आ बेनिफ्राय माइनास जानानै हिन्जावफोरनि थाखाय रिजार्भ जाबाय दा बेबादि रोखोमनि आरो बेनिफ्राय एक्स सार्भिसमेन बेनिफ्राय डिसेबिलिटि पार्सन स' नोंथांमोना नायना लादो स' बेनिफ्राय दानिया जोङो थांसै बेनो जाबाय 10 फार्स्ट लेभेलनि ग्रेड 4 आव बेसेबां भेकेन्सि दङ जों बेखौबो नायनोसै दानिया। स' बेनिफ्राय ग्रेन्ड टटेलखौ नायग्रोनोसै ग्रेड 4 हिसाबै 8 फार्स्ट लेभेलनियाव बेसेबां दङनो गासै 9,035 दङ बेनिफ्राय हिन्जावफ्रा दङ 2,018 दङ स' गासैखौबो लानानै बे मोनसे 8 फार्स्ट लेभेलनि ग्रेन्ड टटेल अके बेनिफ्राय फिजिकेलि डिसेबिलिटिनि थाखायबो दङ। दानिया जोंहा फैबाय लास्टआव बेनो जाबाय जोंहा बे जाबाय 10 फार्स्ट लेभेलाव स' ग्रेड 4 आवबो 10 फार्स्ट लेभेल दङ नालाय नै बेबादि रोखोमनि स' नोंथांमोना नायदो बेयावबो गोबां पस्ट दङ जेरै हमना ला बेयावबो चौकीदार बेनिफ्राय पियन थागोन गोबां रोखोमनि दङ एटेन्डेन्ट स' बेखौ नायदो नै बेयाव नोंथांमोना पेमेन्ट नायोब्ला 3,900 बेनिफ्राय लास्टना एसे बारा दङ माने पस्ट वाइसआव बारा होदों आरो स' दानिया जोङो रिजार्भ वाइसआव बेसेबां भेकेन्सि दङ जों दानिया नायनोसै देन जों बेयाव मोन्दों ST हिसाबै एबा आनरिजार्भ हिसाबै दा जोंहा आनरिजार्भ हिसाबै दङ 1 पस्टआव दङ 2,363 बेनिफ्राय 608 आ हिन्जावफोर थाबाय स' बेनिफ्राय जोंहा डिटेल्सखौ नायनोसै फैदो फिमेलावहाय एबा मेलाव बेसेबां दङ STP खथायाव
दा STP कोटायाव दङ 387 बेनिफ्राय 99 जाबाय हिन्जावफोर दा 387 निफ्राय माइनास खालामदो अब्ला मेल थासिगोन बेनिफ्राय 99 जाबाय हिन्जावफोरनि थाखाय रिजार्भ दङ बे 10 फार्स्ट लेभेलाव स' बिनिफ्राय लास्टआव दङ नोंथांमोना माखासे डिटेल्स पस्ट मोनबावदों बेयाव नायदोनो STP आ एसे खम दङ स' नोंथांमोना बेयाव नायना लादो दा बेनोमोन आरो लोगोफोर डिटेल्सआ बेनिफ्राय जों ग्रेन्ड टटेलखौ नायनोसै गोबाव खालामा जोंहा भेकेन्सिया बारायबाय जोबोद चान्स थाबाय काटअफआ एसेबां हाइ लेभेलावबो थांनाय नङा मानोना भेकेन्सिया गोबां दङ जास्ट नोंथांमोना मोजांल' होदो जेराव नेगेटिभ मार्किं गैया बेनिफ्राय पस्ट वाइसआ बेबादि दङ PDF फाइलखौ नायजोब स' नोंथांमोना डाउनलड खालामब्ला बांसिन बुजिगोन दा जोङो जायखिजाया ग्रेन्ड टटेलखौ नायनोसै बेसेबां बारायखो बेसेबां फैखो जों गासिबो डिटेल्सखौ नायगोन दानिया जोंहा फैबाय जोबनायाव ग्रेन्ड टटेला बेसेबां ओंखारखो बेसेबां बारायखो दा गासैखौबो लानानै 14,281 जाबाय बेनि गेजेराव 8 फार्स्ट लेभेलाव दङ स' नोंथांमोना नुनो मोनदों 14,281 बारायबाय फाइनाल भेकेन्सि डेबियो लोगोफोर ग्रेड 4 हिसाबै अके बे जाबाय फाइनाल देन जोंहा क्लास 8 फार्स्ट लेभेलाव 9,635 जाबाय अके स' नोंथांमोना नुनो मोनदों गासै पस्टआ सिगाङाव दंमोन 26,441 मोन आरो बेनिफ्राय माइनास खालामनानै बेसेबांखिनि ओंखारबाय 14,281 ओंखारबाय आरो देन ग्रेड 3 आव खमायगोन नामा बे नङा ग्रेड 3 आव बारायनो हागौ बेखौ समाजसो खिथासिगोन जेब्ला फैयो आपडेटआ अब्ला नेथ'दो नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन नेथ'दो स' बेनिफ्राय जोंहा 8 फार्स्ट लेभेलाव मिथिखाबाय जे 9,635 फैबाय अके स' बेनिफ्राय जोंहा आरो 10 फार्स्ट लेभेलाव 4,646 जाबाय अके गासैखौबो लानानै बेसेबांखिनि पस्टआ ओंखारबाय दा लोगोफोर ग्रेड 3 आव माब्ला फैगोन आपडेट स' नोंथांमोना नेथ'दो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामाखैबा खालामना ला बेफोरबादि लेटेस्ट आपडेट मोननो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालामगोन